बरायबाय रायजोफोर फिन खेबसे आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन। बिदिब्ला जागायलांदिनि आङो बारा गोलावबो खालामा आरो आंना देहाया एकदम मोजां नंखाथारा। लोमजागासिनो दङ आङो साननै सानथामसोआनो जाबाय। दिनैहाय डिउटिबो खालामनो हायाखै आं। गगा मोननाय आरो बेबायदिनो गुजुनाय आरो देहाया उइक आरोना। जियानो हक थेवबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। दा जोङो साननैसो गोबां गोनो गोथो जाबाय आरो कनफिउसबो जाबायना। PM किसाननि सायावहाय सावरायगोन। बिनि सिगां आङो एसे आंनि पार्सनेल आङो शेयार खालामनो लादों। आं माने जेराव मावो बेवहाय बेबायदिनो प्राइभेटावनो हाबनानै दङ। बेबायदिनो जब बायदियानो आरोना। मावोबा मोनो मावाबा मोना। एसे माने फेसिलिटि दङ आरोना खामानियालाय, नाथाय रुमा जोंना प्राइभेट गावनो माने जोङो लानाय आरो पार्सनेल। जोङो पार्सनेल लायाबा उपाय गैया, एसे माने गोजान जायो आरोना। खाथियावहाय गैया, बेनिखायनो बेबायदि लानानै थानो गोनां जायो। आरो मोजां न' लायोबा गोबां जायो एमाउन्टआहाय, बेनि थाखायनो बेबायदि थिंनियावनो लानानै थानाय जादों आरोना। थिंनि एसे गरम जायो, नाथाय जों थानायाव बांद्राय बेबायदि बोथोरा इमान गरम नङा आरोना। थानो हायो। दा जियानो हक एसियाव थानाय जायो, बेनिखायनो गगा मोननाया ओरैबायदि बारा जायो, खर' सानाय। बेखायनो आङो दिनैहाय एसे गगा मोनबाय थानायखाय थांनायबो जायाखै आरोना। दा जियानो हक लोगोफोर, जोंहा गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया। गोबां माखासे मानि फेक निउसफोर बेबायदि फैबाय आरो दा गोबाङानो फोसावो, माथो खालामबावनो ना। ससियेल मिडियानि जुग, जायनो गोसो बेनो बानायो भिडिअ। दा जियानो हक जोङो मिथिनो मोन्दों नैबे जोंहा जुलाइ बे दानावनो हाबनायनि गोबां चान्स दङ। 20 नम्बर इनस्टलमेन्टआहाय जोङो सिन्था खालामनो गोनां जेबो गैया। 30 तारिखनि भितरावहाय जोङो बेबायदि मोनहैनो हागौ आरोना। एक्जेक्ट बेबायदि जोङो थारिखखौ बुंनो हाया आरो बेबायदि ओंखाराखै दासिमहालागै जेबो बेबायदि आपडेट ओंखारनानै फैयाखै। नाथाय गोबांथार निउसफोरा फैगासिनो, बे मासावनो मोनगोन, बे मासावनो मोनगोन, बे मासावनो मोनगोन। आरो आङो आवगोलावबो बुंखायाखै फिक्स डेट 18 तारिखआवहाय हाबगोन नामा। आङो हाबगोन नामा बेबायदिसो बुंबोगासिनोखा। नाथाय डाइरेक्टलि आङो बेबायदि खुनु मोनसे अफिसियेल बेबायदि आपडेट मोनखायाखैमोन आरोना। जोंहा जिथुनाखि PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव जोङो हाबोब्ला सिङावहाय जोङो मोनखायो। बेवहाय जोङो आपडेट जानायखौ जोङो जेबो नुनो मोनखायाखैमोन आरोना। बेखायनो एसे माने कनफिउस जाबाय थाखादोंमोन। दा जियानो हक आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय। दासिमहालागै जेबो आपडेट्स गैया लोगोफोर। आङो गोलाव खालामला, दिनै एसे माने लोमजानायखौ एसे बारासो जाबाय थानाय मोनदों आरोना। बाहेरायाव दङ, मा खालामनो, थाबैनो थांफिननांसिगोनसो बायदि मोनबाय आं। माने एसे इन्टारेस्टिं मोनाखै, देहाफ्रा उइक जाबाय थायोब्ला मोजां नाङा आरोना। जियानो हक न'नि खाथि खाला जायगाफ्रावनो एसे नागिरनानै मावहैनो सानबाय आरोना। दा जियानो हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।